रनजन दैमारिया थाबैनो जेलनिफ्राय उदां जागोन। जेब्लानो हियारिंआ फैगोन अब्लानो मानगोनां रनजन दैमारि सारजों आंनाखि CBI केसआव गोग्लैनानै दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन। CBI केसआव गोग्लैनानै थानाय रनजन दैमारिजों लोगोसे गासै जोबथेसालियाव थानाय बारग' NDFBफ्रा थाबैनो उदां जागोन। जेब्लानो हियारिंआ फैगोन अब्लानो मानगोनां रनजन दैमारि सारजों आंनाखि CBI केसआव गोग्लैनानै दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन। बेनिखायनो गावजों गाव सोंखारिलायनायखौ दोनथ'लायदो। बेफोर बाथ्राखौ इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। हारिनि थाखाय न' बां गारना आखायाव हाथियार लानानै सान-हर गोख्रों खामानि मावबोनाय बिथां रनजन दैमारिया CBI केसआव दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं। बर' हारिनि सासे गोख्रों हारि अनफावरि जोहोलावबादि खामानि मावबोनाय बिथां रनजन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जानायखौ बर' हारिनि गासै सुबुंफ्रानो लुबैयो। थिग बेनि गेजेराव दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ बर' हारिनि गेजेराव मोनसे हां मोननाय खौरां फोसावदों। इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ खौरां मेलनि गेजेरजों रनजन दैमारिजों लोगोसे CBI केस नांनानै जोबथेसालियाव थानाय गासै बारग' NDFBफोरखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ खौरां मेलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। सिगांथारावनो गासै निउस नायगिरि बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय गाहाम अनसायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै जोङो बे निउस मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि जे दिनै CBI केसनि मानगोनां NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रनजन दैमारि सारजों लोगोसे गासै 6 दैदेनगिरिफोरनि बेल हियारिंनि डेट दङमोन। जों बे डेटखौ फ्राय 7-8 मास नेनायनि उनाव दिनै जों मोननो हादोंमोन। नाथाय दिनै जि जानो गोनां हियारिंमोन दिनैहाय बियो जायाखिसै। बेनि जायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाखालि 11 थारिख नभेम्बर खालि सुप्रिम कर्टआव सासे गोदान चिफ जास्टिस फैनायलाय जों मोनथिनाय बायदिब्ला जायनो गोदानै चिफ जास्टिस फैयो बियो कर्टनि नियमफोरखौ सोलाय-सोल' खालामो होननानै जों मोनथिनो मोनदों। थिग बिदिनो जोंनि समावबो दाखालि 11 थारिख नभेम्बराव जइन जानायनि उनावनो 16 थारिख नभेम्बर खालि गासै नियम नितिफोरखौ सोलायनायनि थाखाय दिनैनि जि हियारिं जानो गोनां बियो जायाखैसै होननानै जों मोनथिनो मोनदों। बेयो खालि NDFBनि थाखायल' सोलायनाय जायाखै, गासै बेसेबांनाखि केसफोर दङ सुप्रिम कर्टआव बेखौनो सोलायजोबनाय जादों। जायनि थाखाय जोंनियाबो बेयाव गोलैफानाय जादों। दा कुइसनफ्रा गोबां जोंनाव सोंहरदों मानि थाखाय जायाखिसै मायाखिसै, बिनि थाखायनो दिनै जोङो बेखौ फोरमायनाय जाबाय। जों आसा खालामदोंमोन गासैबो सावरायनायफ्रा गासैबो थिगानोमोन। स्टेटनिफ्राय लानानै सेन्ट्रेलसिम बाथ्राफ्रा गासैबो सेन्ट्रेल लेभेलावबो सहैदोंमोन स्टेटनिफ्राय, आरो स्टेटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौमोन जायखौ बुंनांगौमोन गासैखौबो बुंहरजोबनाय जाबायमोन आरो गासैबो रेडिसैमोन। आरो जोंनि साइडनिफ्राय जि एडभकेटफोर बिथांमोनाबो फ्राय खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथांमोना रेडि जाजोब्बायमोन। आरो दिल्लीनिफ्रायबो गुबुन गुबुन अफिसार्सफ्रा जोंनाव खबर लाहरदों बिथांमोना माब्रै जाखो मा माखो होननानै। दा जेखि जाया दिनै जि जायाखैब्लाबो बेवहाय जेबो नार्भास जानांगौ बे जेबो गोनांथि गैया आरो एसेबां दुरबल जानांगौबो होननानै जों साना। आरो जों लोगोफोरखौबो आरो गासै रायजो राजाफोरखौबो जोङो बिनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन जे बेवहाय दुरबल जानो नाङा। जागोन, बेयाव खुनु पलिटिकेल माबा मोनसे कन्ट्रभारसिबो गैया। बेयो जाहैबाय सुप्रिम कर्टनि गोदान मोनसे नियम खालामनाय। बिदि हिसाबै जों आसा खालामनो हायो दाबो जोंनि जि सावरायनाय आगोलाव जि सावरायनाय स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गासैबो बाथ्राफ्रा इनटेक्ट थागोन होननानै, आरो बेनि गेजेरजोंनो बावैसो दानफोरनि बा सानफोरनि गेजेरावनो जोंनि हियारिंआ जाफिनगोन होननानै जों आसा खालामो। आरो
जेब्लानो हियारिंआ फैगोन अब्लानो मानगोनां रनजन दैमारि सारजों जेसेबांनाखि CBI केसाव गोलैनानै दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन होननानै दिनै जों फोथायनो हायो। बेनिखायनो खावलायदों गावजों गाव बायदि बायदि सोंखारिलायनाय मालायनाय बेफोरखौ जेन दोनथ'लायो। गुबुन आदारवाइस जेबो साननांगौ गैया, गासैबो थिगानो दङ आरो बे जोंनि सावरायनाया थिगानो जाबाय थागोन आरो जों थाबैनो लोगो मोनलायगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो।